दा फाइनली आसाम पुलिस रिजाल्ट माब्रै चेक खालामो जों हाउ टू चेक आसाम पुलिस रिजाल्ट तो बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोबाय जाहाथे नोंथांमोना एसेबो कनफ्यूज जाया दा जायखिजाया रिजाल्ट पर्टेलावबो जायो बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे अपशन मोनदों गाहायाव क्लिकआव नोंथांमोना थुबाबो बे क्लिक हियर टू व्यू रिजाल्टआव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेयावबो नायनो हायो दा पेजआ बेबादि ओपन जागोन तो पेजआ ओपन जानाय लोगो लोगो बेयाव लिंकआ गोबां दङ नोंथांमोना जि पोस्टआव एग्जाम लिरदोंमोन बेयावनो लिंकआव क्लिक खालाम 1 2 3 दङ नोंथांमोना साइन्स बा तो नोंथांमोना 2 आव खालाम बेनिफ्राय लोगोसे एबीयूबी कनस्टेबल बा 1 आव क्लिक खालाम दा जों 1 आव क्लिक खालामबाय ओके तो 1 आव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ लोडिं जागोन आरो लोडिं जानाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे प्रसेसनि गेजेरजों रिजाल्टखौ नायनो हागोन दा दङ फार्स्टआव नोंथांमोना रोल नाम्बार एडमिननि रोल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना बार्थडेखौ होनांगोन दा बिदिब्ला जों बेयाव रोल नाम्बारखौ टाइप खालामबाय दा रोल नाम्बार टाइप खालामनाय लोगो लोगो दानिया नोंथांमोना बार्थडेखौ बेयाव सेलेक्ट खालामदो दा इयाराव नोंथांमोना थुनाय लोगो लोगो सेलेक्ट खालामदो इयाराव बेबायदि सेलेक्ट खालामदो तो बेखौ रोंखासिगोन तो नोंथांमोना साइटखौ एसे बिजि मोनो सम सम नोंथांमोना डाबल क्लिक खालाम अब्लानो साइटआ ओपन जागोन ओके बिनिफ्राय बार्थडेखौ जों सेलेक्ट खालामबाय बेयाव लाइभ प्रुफ नोंथांमोना नाय रिजाल्टखौहाय दा बेयाव सासे लोगोआ साबस्क्राइबारा हरदों आईडीखौ बेनिफ्राय जों बेयाव नायगोन जे क्वालिफाइड जादोंना जायाखै लाइभ प्रुफ नायगोन बेनिफ्राय दानिया जोंहा बेयाव डेटखौ सेलेक्ट खालामनानै लास्टआव पासवर्डआ बेनो नोंथांमोननि एप्लिकेसन आईडीआनो जागोन एफिसि होनानै 182 183 जि दङ बेनो नोंथांमोननि पासवर्डआ ओके बेयाव नोंथांमोना एन्टार खालामदो तो दानिया आं बेयाव टाइप खालामबाय गासैखौबो रोल नाम्बार बेनिफ्राय बार्थडे एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय साबमिटआव थुबाय दा साबमिटआव क्लिक होनाय लोगो लोगो पेजआ लोडिं जागोन फाइनाली नोंथांमोना चेक युर रिजाल्ट बेयाव मोनबाय दा नायदो बेयाव गासैबो नेम ओंखारबाय नगाव डिस्ट्रिक्ट ओके स' नगाव डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय दानिया नायदो फिजिकेलाव 29.86 बेनिफ्राय एग्जामाव 36.50 एक्सट्रायाव 8 मोनदों नोंथांमोना नुनो मोनदों 8 मोनदों टटेल 74.36 अब्ला इउआरआव थांनायनि चान्स दङ बेनि जाबाय एबी दा पोस्टआ सेलेक्ट जाबाय एबीआव बेनिफ्राय इउआर खथायाव थांबाय दा फाइनाली मेनि कंग्रेचुलेसन्स जाय बिथाङा हरदोंमोन आईडीखौ बेयाव तो नोंथांमोना नायदो 74 थांदों एबी नगाव डिस्ट्रिक्ट ओके बेनि जाबाय ओपनआव दा नोंथांमोना बेबादि प्रसेसआव नायदो बेनिफ्राय साइटआ बिजि जायोब्ला नोंथांमोना डाबल क्लिक खालाम दा नोंथांमोना साइन्सखौ नायोबा एफिआरआनो जा नोंथांमोना फायार एन्ड इमारजेन्सियाव नायोब्ला सेकेन्डआव क्लिक खालाम ओमफ्राय बेयाव साइटआ वर्किं जागोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रोल नाम्बार होनानै बेयाव सेम प्रसेसआव नायनो हागोन तो बेनि सोमोन्दै लोगोफोर आसाम पुलिसनि रिजाल्ट नायनाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिसनि आपडेट मोननो साबस्क्राइब खालामनो हागोन आरो नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामदो